नै हमबावबाय हमबाय नै इफोरना फिसालाय माथो एसे फिसाना Easy go हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय जोङो फोथाराव बेरायनो फैदो एसे फोथार नायनाय हिसाबै माइबो नायलांसै न'आव गायनायखौ जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन दुब्लिया माइजोंनो जोबोद समायना जानानै दं जोंफोरनिया नै माइफोराबो जोबोद सिख्ला जालायना दं ददेरे फिथाइ थायनानै दं बेसेबा सोमखोर गोथां जोबोद समायना नुदों फोथारखौ personal dream. गोसोम माइले माबा नैबे लामाया ना नागिरग्राफोरनि थाखाय दोननाय जादों नैबे लामाखौ बेजों गोजानाव थांनानै ना नागिरग्राफोरा ना लानानै फैयो बैयाव ना हमनो हानाय जायगा दं आरो जों देग्लाय नैबे फुख्रियाव खांख्राइ ओंखारना दंना गैया नायहैनोसै नायनानै ओंखारदोबाथाय हमनानै लानानै थांसै जोङो न'आव नायग्रोनो र' ओंखाराखै ओइ दङ खाथियाव हमखादो या इमान लेजि नङा नाय रायजोफोर खांख्राइखौ नै मोनबाय फिसाबाबो गिदिर जायो ना मोनसे हमबाय नै नाय जोंनिया हमबानो मोनजायोलै खांख्राइफोरखौ नायदो देन्जारसो बिथाङाबो खांख्राइ बायदिखा नै बेसे गिदिर खांख्राइ जोंनिखिजा फै नोंथांमोनहाबो नायनोबा नै हमबावबाय नै इफोरना फिसालाय माथो एसे फिसाना बेयाव गारि दोनथ' दायो खेबजानो गिलै बिदि संनांगो नै मासेबाव हमखा नै दाबुखौ नाय बिथांमोन नै खांख्राइनि दाबुआ बिदि मानसिखौ खेबो फिसासो जों थारमाने खांख्राइजों मैथाजों जागोन दिनै खांख्राइजों मैथाजों नाय र' इयालागि थांबावनि बिराद सैथानथार नै माइबारि बिराद मोजांथार दिनै बोथोरा मालाय नैबाबो खांख्राइखौल'सो जागोन ना जों नाखौथ' हमाखै नै खन्थुमदो बिथाङा
खिजा थांबावनि थफ्लासो जाखाबाय नै थफ्लासो जाखाबाय दा मैथाजों हख्लायसिगोन जों बिथाङा बिराद हमनो रोंगो आं मानोबा खेबजानो गियोलै आं बिराद गिसोगारो खांख्राइखौ हम हमबाय नै इनो खारबाय आथिंजों गाबथालायदो बिथाङा खेबजानो गिनानै दिनै बोथोरा बिराद साफाथार जोंनिखै बिराद मोजांथार गरमबो नङा थान्दाबो नङा बिराद मोजां एसि बायदि मोनदों सान्दुङाव थानानै बिथाङाबो नै बेसे गिदिर दाबु बे दाबुजों जोंखौ खेबबा आखाइया जस'लांगोन ना बेसे गिदिर दाबु खांख्राइनि दाबु बेबो जाजायो आरो जायोबा बेबो एसे भिटामिन मोनजायो बेखौ जों लाथ'वा खांख्राइखौनो बुरजा हमना मोनखाबाय नालाय बेखौ जों लाथ'वा बिथाङा हमबाय दं हम खांख्राइखौ माबोरै नेदो बिराद गोथाव संखागोन बायदि मोनदों आंखि बा मोथाम रखम नेना दं दा बिराद गोथाव सङो दे मार जाखागोन दिनै खानसेसो मार खानसेसो जाखागोन बिथाङा सानस्रिनोबो रोङा बिथाङा बेखौनोथ' आं खाथियावनो दंबाय दङ जाहाथे गोलैना थाङोबा आं बेखौ हमथानो हायो माबा मोनसेबाबो रैखा खालामनांसिगोन आरो फख्रिया बे जार गोथौखा एबारसो बानायनाय गोदान फख्रिसो बियो मालिक ना फोथाथ'ला उनाव मिथिगोन मालिक नामखौ खिथानो हामा खोथानो लाबा हमजागोन जों र' आदा नोंथांनाव मोनसे बाथ्रा सोंनि फख्रियाव बेसेबां खांख्राइ दं बायदि मोनदों नों मथा मथि फख्रियाव खांख्राइया ट्राकसेसो थानांगो आंनि हिसाबाव बारे बारासो थानो बायो मालिकआ बिना मालाय खांख्राइल' फिसियो फख्रियाव बुहुद खांख्राइ दं जानांगौ होमबा बुहुद दं जों दा खांख्राइखौ हमखांबाय न'आव थांनोसै माइबो नायनो फैदोंमोन नालाय ओमफ्राय बोथोरा अखा थाइफ्रिदों नोंथांमोनहा केमेरायाव नुवाखैबो जानो हागौ अखा हागासिनो दं जों बेनिखायनो थांसै नङाबा दसे हमबावगौमोन एसे बुजायनो लांगौमोन आरो गिनांगौबो ना मालिकआबो फैना होबाथाय जोंहा दिगदारानो जागोन मालिकआ खांख्राइल' नङा ना हमदो होननानै सिखावगोन जोंखौ बेनि थाखाय हमथ'ला थांसै दा भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोजोन्थों